खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांदो लोगोफोर आसा खालामो नोंसोरबो मोजाङै दङ ओमफ्राय जोंबो मोजाङै दं आरो ओमफ्राय जों दा बबाव थांनो नागिरदों नै बोरायजों साइकेल गाखोदों आरोना ओमफ्राय जोङो दायो जोंहानि मैगं बारियाव थांनो नागिरदों आरोना बेलासिनि बेरायनो लामायाव ओमफ्राय नै लामायाव जिसिबिसो थेबाय ओमफ्राय माबाखौबो आरो लोगोफोर जोंहानि कबि बारिया एकदमबारे माबाजोब्बायानो फानजोबनो लांबायानो गैलानो नै मा इउटुबार बिबारा नै जि आराम बारा दङ नै एखेबो नै माबायसा जाना दं नै बिबारा बारसानो रोङाखै ओमफ्राय नैबे मोनसे आरो नैबो दानजोबफ्रामबायानो ओमफ्राय नै बियो माबा मा होनो बान्दा कबि नैयो ओमफ्राय नैखै मा होनो बिलाहि नैखिजाय बाबाया मा इनि नैयो फुलकबि ना इखिजाय ना हा जाखो इखिजाय फुलकबि मोजांबो खोन्थायालै माबा ओमफ्राय नैखिजाय बान्दा कबि नैसो बान्दा कबिया नैयो ओमफ्राय नैयो फुलकबि गाफायला जोबगोन नङालै नैखिजाय बान्दा कबि ओमफ्राय नैखिजाय फुलकबि नै बान्दा कबिसो मेगना सिनायनो रोङाखैलै आंनाबो नै इ मोनसेयासो फुलकबि ओमफ्राय नैबे नै आलि थानाया इनिफ्राय ओरैजाय बान्दा कबि ओमफ्राय नै थेमसि रज'बायानो जोङो थेमसिया नै रज'बाय थेमसिया ओइ बोरसिया ओइ आंखौ मिनिहरदोयो आं भिडिअ लादों मिनिहरलायजायो गस्ला गानाबाबो एख' जाया दे जोंहानि बायगना नै बिदि खाबाय दं जोंहाना बोराया बेबायदि खाबाय दं नै आयौ मामे ओरैनो हरब्रा नै जोंहानि कबि बारिया नै मोजाङानो जाखोलै देग्लायो एकदमबारे दुखुसो नांबाय आयै सियायबाय मा नै आंना बोराया माबा बिलाइखौ खाखोना होगासिनो बिजौ दुमनायखौ बस्था गानलायदो नै एकदमबारे खाबाय दं नै कबि दानखांबाय आंसो दानजोब्बाय ओइ नै बोराया ओमफ्रायो बिलाइ खानानै दासो ओंखारबोबाय इनिफ्राय नैखौ न'आव जानो लाबाय आं ओमफ्रायो अमानो बिलाइखौ नांगौ नालाय बिलाइखौबो लाफाखाबाय आरो ओमफ्राय आं नोंसोरनो खोन्थानो माबायदि दाननानै दोनदों आङो नै
बिदि दानना दोनबाय आं कबिखौ नै कबि दाननो रोङाखै नालाय आंखौ रायदो मा जोंखौ रायदो इयो कबि दाननो रोङाखै नानै आं मामे मामे ओइ मा मामिलै नायनाय मामे बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय दे लोगोफोर ओमफ्रायो